गावनि साननो हानाय बुथुमनो हानाय गोहो बोलोआ थानांगोन जेरैबायदि माइ माइरं रां रुपा लाइ लथर गासैखौबो झूठ बोलो बार बार झूठ बोलो बुथुमना लानो रोङोब्लासो ठोक दीजिए महाकाल का ठोक दीजिए 5000 लौटे दिख जाना चाहिए ये 4000 के लिए मैं यहाँ पे नहीं खड़ा हूँ आरो सानफ्रोमबो मोजां लामाथिं आगान सुरलांनांगोन जुदि गाज्रि लामाथिं जुदि आगान सुरलाङोब्ला निश्चय बे न'खरा गोजोन जानाय नङा खैफोद लामाथिं फैगोन इस बेचारे का कोई कसूर नहीं बेखायनो गावनि साननायखौ बाहायनो रोंनांगोन गावनि मावनायखौ गावनि साननायखौ मावनो रोंनांगोन हौवाजों हिनजावजों साननाया गोरोबलायनांगोन हौवाजों हिनजावजों जुदि साननाया गोरोबलायाब्ला निश्चय बेयावहाय मा होनो नांलाय खमलाय जागोन गजब बेइज्जती है हौवा हिनजाव बेखाय हौवा हिनजाव गोरोबलायनानै साननाया हौवा हिनजाव गोरोबलायनानै साननायखौ मावफुंनो नाजानांगोन यार ये कितनी औसम है यार अनजागोन सोरबा सुबुं फैयोब्ला आलासि उलासि फैयोब्ला खामफ्लाय होनो रोंनांगोन राव होनो रोंनांगोन आलासिखौ सिबिनो रोंनांगोन गय फाथै जाहोनो रोंनांगोन ओंखाम ओंख्रि संनानै जाहोनो रोंनांगोन अब्लानियासो बेसो जाबाय न'खरनि बिहामजो एबा हिनजाव गोदान अच्छा हमको सिखा रिया है जुदि आलासि उलासि फैयोब्ला जुदि खामफ्लाय गंसे होनो रोङाब्ला न'खर संसारखौ जुदि दैदेननो रोङाब्ला आलासिखौ जुदि रायलायनो रोङाब्ला गय फाथै होनो रोङाब्ला जिरायनो होनो रोङाब्ला बियो जेब्लायबो बे बिहामजोआ मोजां नङा होननानै सोंखारि जागोन रायजागोन बुंजागोन गाज्रि बेखाय सोरबा सुबुं फैयोब्ला आलासि उलासि फैयोब्ला राव होनो रोंनांगोन सिबिनो रोंनांगोन ओंखाम ओंख्रि जाहोनो रोंनांगोन जिरायनो होनो रोंनांगोन गासै खामानिखौबो मावफुंनो रोङो अब्लानियासो नैबे बै न'खराव गोजोन न'खरा जागोन जुदि बेखिना बोसोनखौ लानानै जुदि साननानै जुदि मावफुंनो रोङाबा न'खरा गोजोन जागोन बेनिखायनो जाहाथे सानफ्रोमबो अनलायनाया थानांगोन गोदै राव रायज्लायनाया थानांगोन माइ माइरं रां रुपा गासैखौबो बाहायनो रोंनांगोन रोङि खामानिखौ गावनि हौवा गोदाना दिन्थिनांगोन बा सोरबा न'खरनिफ्राय सोंनानै मावफुंनांगोन बिहाव बिखुनजोनि साननायखौबो बिहाव बिखुनजोआ जुदि माबाफोर जुदि बुंदोंब्ला खामानि मावनो रोङो बुङो बेखौहाय सोंनानै लानांगोन सोंना लाना मावफुंनांगोन बेनिखायनो अब्लासो जागोन बे न'खरा अराय समनि गोजोन एबा माइ माइरं रां रुपा जिरायगोन जुदि गाबोन एसे समफोर एसे जुदि गुबुनाव हरोब्ला लाइ लथर जुदि बाहायनो रोङाब्ला लाइ लथर जुदि गारखाव गारसि खालामोब्ला माइ माइरं जुदि गारसे जासे खालामोब्ला बै न'खराव माइनावा जेब्लायबो जिरायनाय नङा बेनिखायनो माइ माइरं जानो रोंनांगोन मावनो रोंनांगोन दोननो रोंनांगोन बुथुमनो रोंनांगोन अब्लानियासो बे न'खरा अराय सम मोजां लामायाव अराय सम माइनावा जिरायगोन प्यारी समझ गई बेखाय जाहाथे बिहामजो गोदाना जेब्लायबो जाहाथे बै न'खराव थांनानै जाहाथे हौवा गोदानजों जाहाथे अराय सम अनलायनायखौ लानांगोन सानफ्रोमबो खौसेयाव थानांगोन खौसे थायोब्लासो न'खरा गोजोन जागोन बेखाय जाहाथे आंनि बोसोन बे बोसोनखौ लानानै जाहाथे न'खरखौ जाहाथे दैदेनलांनो नाजायो अब्लानियासो न'खरा अराय सम गोजौथि जौगालांगोन करो हाथ जोड़ के मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ साननानै लानाय खामानिखौ जुदि मावफुंनो रोङाखैब्ला गावनि हौवानियाव सोरबा न'खरनि बिवाय बिजावजालि नायथ'वा बिहाव बिखुनजोनो सोंनानै मावफुंनांगोन अब्लानिया बे बोसोननि साननाया जाफुंसारगोन बेखाय सानफ्रोमबो आंनि बोसोनखौ
लानानै दावगालांगोन आं बेखौ अरायसम हास्थायदों बोसोन होबाय सुंद'यै बेखिनिखौनो बोसोन होबाय खैना गोदाननो लोगोसे कभी कभी लगता है कि आप उन्हीं भगवान है। वाह क्या सीन है, वाह क्या सीन है। mak fukong bayar deh, abe, lurin na, abe, mak fukong bayar, lurin na, lurin akhirnya. Mujang mana sih akhirnya? Luri ya semana. Ya abe, lukilah. Lukilah. Pas kalau lo bahai guru dia kan? Hai mar. चले एक काम कर 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह ভালো